गावनि हौवाखौ जेनेबा रेप केसाव होनाया जोंनि बर' माहारिनि गेजेराव माने गिबि होनना बुंनो हागोन आरो माने रेप केसाव होदोंमोन मानि थाखाय माने जोङो बिदिनो बर' सुबुंजों बहुत हौवाफोरजों थगायजायो। खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दा मोनसे गोदान केस फैदों। बे केसा ओरैबायदि नोंथांमोना खोनासंबानो बुजिगोन। बे केसा ओरैबायदि गुवाहाटी नोगोरमानि आरो बेहाय जोंहा एक्स एन डि बिथांमोना गोबां मदद खालामदों। बे केसा ओरैबायदि माने गावनि फिसायखौनो जेनेबा फिसाया खारबाय थानाय नालाय बेबायदि फिसायखौ माने जिनाहारि केस होदोंमोन आरो बेखायनो माने दा बिनि सायाव माखासे बाथ्रा ओंखारदों आरो गोबां हेफाजाब खालामदों एक्स एन डि बि आरो लोगोसे पुलिसनावबो थांदोंमोन। पुलिसनाव केस होदोंमोन जाहैबाय रेप केस नाथाय बेखौ उथायफिनबाय। हौवाया गोरोबफिनना लाबाय। नङाबा जुदि बेखौ गोरोबफिनना लायाबाथाय बे हौवाया जोबथेसालियाव थानांगौमोन आरो माखासे साजाखौ मोनगौमोन। दा जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां बाख्नायजाथाव बेयो गावनि फिसायखौ जिनाहारि केसनि होनाया। जिनाहारि केस होनांगौ मानि थाखाय होनबाथाय होनांगौआनो बांसिनखौ नङा होमबा। दा गावनि बिसिखौ गारना खारो रेप केस बा जिनाहारि केस अब्ला नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया। दा आंखौ ओरै थोरै खालामनानै खारदों मादों बेबायदि बुंबानो जायो जेबो नङा। अब्लासो जोंनि बर'नि माखासे फिसायफोरा गावनि हिन्जावखौ नागारना थांनाया खमायगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ मिथियोब्ला जुदि आयदा दंबाथाय लाबानो जाबाय आरोना बिदि लानाया मोजां आं सानो आरोना आंनि गोसोजों सानो आं हिन्जावफोरनि जानानै सानो जुदि हौवाफोरनि जानानै आं साना मानोना हिन्जावफोरा आइजो माहारि बिसोर गथ' जोनोम होयो बिसोरनि मोदोमफोरा गुरै बिसोरो जेबो जोंबायदि खामानि मावनो हायो माखासे खामानिखौ मावनो हायो गोबां खामानि मावनो हायो जों जेरै फैसा खामायनायल' खामायनो हायो नाथाय आइजो माहारिफोर बुंब्लाथाय फुंनिफ्राय लानानै गथ' गथाय दंबाथाय फुंनिफ्राय लानानै स्कुलाव थांनाय डिउटि माखासे ब्रेकफास्ट खालामनाय बा ओंखाम संना जाहोनाय गथ'खौ हगार हरनाय ओंख्रि ओंखाम संनाय दा मोनायाव मा ओंख्रि संगोन गान फुङाव माखौ जाहोगोन सानजौफुआव माखौ जाहोगोन बे मोनसे दायित्व थायो आरो लोगोसे थोरसि लथा सुनाय बेबायदि थायो आरोना दा बेनिखायनो आङो आइजो माहारि जानानै सापर्ट खालामदों बेखौ दा नोंथांमोना माखासे बाथ्राखौ खोनासंब्ला बुजिसिगोन। खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो बरायबाय। नैबे आब'आ माखासे सान सिगां ससियेल मिडियाआव होनाय जादोंमोन गावनि फिसाया गावखौ गारनानै आलाय सिलाय खालामनानै होनाय जादोंमोन। दा बिथाङा गावनि फिसायजों मिलायफिनबाय आरो फिसायखौबो मोनफिनबाय। दा बिनि सायाव जोंहा गुवाहाटी नोगोराव थानाय एक्स एन डि बि बिथाङा गोबां मदद खालामदों। दा आब'आ बिनि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा जे नोंथांनि फिसायखौ बेबायदिहाय मिडियाआव हगारदोंमोन आरो प्लास एक्स एन डि बिनि हेफाजाब लादों माबायदि हेफाजाब मोनखो नोंथाङा? आङो गिबियावनो खुलुमग्रोयो ओमफ्राय आङो बे एक्स एन डि बि आदामोननि अनसायनायाव हेफाजाब खालामनायाव आं दिनै हेफाजाबखौ मोननानै बहुत गोजोननाय मोनदों आरो आङो बिसिनि हेफाजाबजोंनो आंनि फिसायखौ आं मोनफिनबाय आरो बे आंजों फैफिनबाय आरो कर्ट मेरिज खालामगोन होननानै थाफैफिनबाय। दायो आङो एक्सेप्ट खालामनानै बेखौ लाबाय आरोखि ओमफ्राय जाहाथे बे सर्ट भबिसतआव माने आंखौ गारनानै थाङा आरो बे सारा जिन्दगि आंजों मोजाङै जेन संसार जायो आं बेखौ लुबैयो। पुलिसनोबो जादोंमोन नामा? पुलिसनि हेफाजाब माने आङो पुलिसनोबो केसखौ होदोंमोन होनायालाय ओमफ्राय दायो बे आदामोनखौनो लानानै आं बख'नानै लाबोनानै दायो बेखौ आङो दोनबाय ओमफ्राय बेखौ आं लागोन होननानै आं दा एक्सेप्ट खालामनानै लाबाय आरो। नोंथांमोननि मुंखौ मिडियाआव होननो गोसो जायो नामा नामखौ? जोंनि मुङा जाबाय आंनि मुंखौथ' आं उल्लेख खालामला आंनि फिसायनि नामा मनजित नार्जारि बिजिनि लावगाव गामिनि बियो। ओमफ्राय गिबि जोंनि बर' माहारिनि गेजेराव गावनि हौवाखौ जेनेबा रेप केसाव होनाया जोंनि बर' माहारिनि गेजेराव माने गिबि होनना बुंनो हागोन आरो माने रेप केसाव होदोंमोन मानि थाखाय माने जोङो बिदिनो बर' सुबुंजों बहुत हौवाफोरजों थगायजायो आरो जोंनि गोसोफ्रा दुखु मोनो हौवाफोरजों थगायजाब्ला बिनिखायनो माने बेखौ आङो सानदोंमोन बे जुदि आंजों संसारखौनो जायाब्ला आङो जुदि बेखौ रेप केसाव आङो सारा जिन्दगिनि थाखाय माने बेखौ दोनखानोसै सानदोंमोन। दिनै आङो आदा मोननि अनसायनायाव आङो मोननानै थारमाने आङो दिनै हौवाखौ सारा जिन्दगिनि थाखाय जेल जाहोनो गोसो जायाखिसै आं बायख'नानै लाबोबाय आदामोननि हेफाजाबजों मददजों दा आङो बेजों संसार जागोन आङो थैजासे मोजाङै आङो संसार जालांगोन आं बेखौनो सानबाय आरो।